खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि सैथोआरि इउटिउब चेनेलावहाय लोगोफोर आङो दायो थांनो नागिरदों बेंगलरनि लालबाग होननाय मोनसे गार्डेनावहाय लोगोफोर माने आङो भइसखौथ' आङो रायज्लायनो हानाय नंला बिनिखायनो आङो राभा मोनसे गस्पेलनि मिउजिक होनोसै मिउजिकजों लोगोसे आङो मेलायलांनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय आरोना टिकेट लाखाबाय नै दायो बिनि नामा 100 आरोना नै राइट उल्टा हो गया अरे भाई उल्टा भी हो जाता है यार मेरा Kencangnya bersifat api nasong lang lalang na kalangai ta Jisua serga hasonga kalangai ta Jisua serga hasonga लोगोफोर दैया बिराद गुवार आरोना नै गुवार आरो बै बिराद गुवार ओरैबायसा गुवार आरो बे दैया बै लोगोफोर जिसुनि अमाङा ta Jisua serga hasonga kalangai ta Jisua serga hasonga daftar falsei penyedinio inokati falsei penyedinio jogo daftar falsei penyedinio
khasani legpa kechangi pulsipa apina songang lalangna kalangai ta jishua sharga hasongang kalangai ta jishua